खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। माखासे गेदेरफोरनि सुबुरुनजों नोंथाङा मोजां मुडआव थागोन। जानो हागौ बिमा-बिफाया नोंथांनि दिन्थिफुंनायजों जोबोद गोजोननाय मोनो। वृषभ राशि। सिमा गैयै गोहो आरो थुलुंगाया नोंथांखौ हमथागोन आरो नोंथाङा जायखिजाया खाबुखौ नोंथांनि मुलाम्फानि थाखाय बाहायगोन। नोंथाङा नोंथांनि साबसिन आखुआव थानांगौ मानोना नोंथांनि मोजां मोनग्राया जोबोद सानथावै मुडआव थागोन। मिथुन राशि। दिनै नोंथाङा खामानियाव माखासे गोदान सानस्रिफोर लाबोनो हागोन। सावस्रिजों सोमोन्दो गोनां बोसोन लानाया नोंनि थाखाय साबसिन जागोन। कर्क राशि। रांनि जेबो जेंना जानाय नङा आरो राङारि थासारियाबो साबसिन जागोन। थार लोगोफोरनि लोगोआव नोंथाङा खामानि मावनायाव गोसोआरि गोजोन मोनगोन। सिंह राशि। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथाङा गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जानो हागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोर आरो बाहागिफोरखौ लोगो हमनो थांगासिनो आरो बेयो नोंथांनो खुसि आरो मोजां सम होगोन। कन्या राशि। रांनि बेलायाव नोंथाङा सिगांनिफ्रायनो जोबोद दिदोम थासारियाव थागोन। नोंथाङा न'आव गोजोन लाबोनो नाजागोन। माखासे सुबुंफोरा खामानिनि थाखाय दावबायनायाव थांनो खाबु मोनगोन। तुला राशि। मोनसे दान्थे-बिदान्थे गोनां सम्पथिया नोंथांखौ दुखु होनो हागौ। रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा थाबैनो सुस्रांजागोन। नोंथांनि जिउ राहायाव नोंथांनि खामानिया नोंथांनि सनमानखौ बांहोगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि सिगाङाव मोनसे मोजां रां थिसननायनि राहा फैनो हागौ। जायखौ नोंथाङा सिगाङाव मदद खालामदोंमोन बियो दा नोंथांखौ मदद खालामनो सिगांबोनो हागोन। नखराव खुसिनि आबहावा थागोन। धनु राशि। माखासे धनु राशिफोरनि थाखाय फालांगिरिफोरनि मुलाम्फाया बांनायनि इसारा दं। गावनि पार्टनारजों दसे सम जिरायनो थाखाय सहरनि बायजोआव बिथांखि लानाया बयनिख्रुइबो गोसो गुदुंसिन जागोन। मकर राशि। रांनि बेलायाव दिनै नोंथाङा माखासे गोनां थिरांथाफोर लानो हायो। नोंथाङा जिउ राहायारि जिउआव गोदान खाबु मोननो हागौ। नोंथाङा न'आव माबा मोनसे सोलिबाय थानायाव जेंना नांनो हागौ। कुम्भ राशि। सावस्रिनि बेलायाव जोथोन लानाया फिटनेसखौ मोनफुंनायाव जाफुंसार जागोन। माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे बिथांखिनि गेजेरजों रां आर्जिनायनि जाथावना दं। नोंथाङा गासैबो थालांनाय खामानिफोरखौ फोजोबनो हागोन आरो खामानियाव मोजां दिन्थिफुंनायबो होगोन। मीन राशि। माखासे सुबुंफोरनि थाखाय स्टकआ खैफोद गोनां जानो हागौ। हाथायाव मोजाङै नोजोर होयोब्ला नों खहानिफ्राय बारग'नो हायो। लोगोफोरजों नांथाबनाया बयनिख्रुइबो रंजाथावसिन जागोन।